थ' लोगोफोर नोंथांमोना मोनथिखागौ जानो हागौ जे मैदोम आदाया जेलाव दंहैयोमोन। मैदोम आदाया जेलाव थांनानै दंहैयोमोन। मैदोमखौ जुदि सिनायाब्ला थ' नोंथांमोना आं खोन्थादों जे गोबां हिनजाव हौवाफोर जायनि गुबुननि हिनजाव गुबुननि हौवा बेफोरबायदि लाखारलायना खारनाय बेफोरबायदि गोबां हमनायखौ बांसिन जों मैदोम आदानि चेनेलाव नुनो मोनो लोगोफोर। नोंथांमोना सिनायाबा आं खोन्थानानै होदो। थ' बिथाङा मानि थाखाय जेलाव दंहैयोमोन? बिथाङा जेलाव थाहैनायनि कारना जाहैबाय बिथाङा हारिनि थाखाय खोन्था बुंदोंमोन। गावनि हारिनि थाखाय गुबुन हारिजों माने नांज्लायलायनाय बायदि जादोंमोन ससियेल मिडियाजों। बेवहाय बिथांनि जा बुंनाय, जा बिथाङा स्टेटमेन्ट होदों, जा खोन्था बुंदों बे थारमाने एसे गोरोन्थि जादों आरोखि, रं जादों। बेवहाय बेनि सायाव FIR लानाय जादों। स' बिथाङा जेलनिफ्राय फैखांनायनि उनाव मा खोन्था बुंखो बे खोन्थाखौ नोंथांमोना खोनासंहोग्रोनि। स' नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय। गिबियावनो खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। नोंथांमोनहा गोबाव सम जाबाय मैदोम बसुमतारीखौ जेलाव दं होननानै सोर सोर मिथियो आरो सोर सोर मिथिया कमेन्ट बक्सनि गेजेरावहाय फोरमायहरनो हागोन, नङा होमबा? मोनफैनो हाबाय रायजो राजा नोंथांमोन। मैदोम बसुमतारीयाहाय उदां अख्राङावहाय माने बेरायफैनो मोनलायबाय आरो, मिथिबाय? गां फार फार बिरथिंफैनो हालायबाय। दा खोथाया जाहैबाय मा, फंनैसो बाथ्रा सावरायनो गोनां दङ रायजो राजा नोंथांमोन। जेलाव थांनानै बहुद माने अभिगथाबो मोनबोबाय बा सोलोंनो हायैखौ सोलोंनोबो हाबोबाय, नुफेरैखौ नुबोबाय, नङा होमबा? मोनसे एक्सपिरियेन्स टाइपआवहाय आङो मोनबोबाय। थारमाने जेलाव मा सोलियो आरो जोंनि बर' सुबुंफोरा सोरबायदि मानसिया मा केसाव जानानै दंफैयो आरो सोर गैया, आङो अनेक माने अभिगथा मोनबोबाय जेलाव थांनानैबो। रायजो राजा नोंथांमोनहा सोर सोर मिथियो? गोबाङानो मिथियाखै। मानो होनोबा मैदोम बसुमतारीया जे 15-20 दिन जे जेल जानानै फैबाय, रावबो मिथियाखै। माने अनेकआ मिथियाखै दासिमहालागै। माने सासे सानैया बानायदों, सासे सानै इउटुबारफ्रा बानायदों। आङो मैया मोनफैनानै आङो नायदोंबो, माने सोरबायदि इउटुबारा माबायदि मैदोमनि बागै बाथ्रा बुंदों। दा बेनो रायजो राजा नोंथांमोन। आङो नोंथांमोनखौबो इउटुबारफोरखौबो किसुमानखौ आङो बुंगोन। मानो होनोबा मैदोम बसुमतारीया बादि मायबा मोनसे गाज्रि राव बुंनानै बा मायबा मोनसे गाज्रि खामानि मावनानै जुदि आं जेल जानाय मोनब्लाना ससियेल मिडियाआव ओरैबायदि गोम गौमोन ना, मिथिबायना? माने बुंस'हायै गोम गौमोन। आं बेखौ दिनैसिम आङो साननानै मोनहरबाय आरो। दिनै आङो मायबा मोनसे बाथ्रा बुंनायनि थाखाय, नङा होमबा? आं दिनै सिखाव खावनानै आङो जेल जायाखै, बा आङो सोरखौबा बुथारनानै आङो जेल जायाखै, नङा होमबा? बा मायबा मोनसे गाज्रि, नङा होमबा? मायबा मोनसे गाज्रि हाबा मावनानै आं जेल जायाखै, नङा होमबा? दा बेनो जाहैबाय दाख्लै जि जोंहा दाङाबाजि जानानै थांनाय जोंहा क'क्राझारावहाय, नङा होमबा? जोंहा आङो नाम लाला बाखिखिनिखौहाय, जोंहा जि दाङाबाजि जानानै थांनाय बेवहाय जोङो फंनैसो बाथ्रा बुंदोंमोन, जेराव इउटुबार हिसाबै बाथ्रा बुंदोंमोन। आरो बेजों लोगोसे जोङो साननानै मोनहरदों आरो नुनानै मोनदों, जेरावहाय जोंनि बर'फोरखौ जिबायदि बाथ्रा बुंदों, बेजों लोगोसेहाय जिबायदि बर'फोरखौ माने जिबायदि खालामदों, जेरै बुथारनानै दोनदों, बेनि सायावहाय फंनैसो बाथ्रा बुंनायावहाय रागा जोंनानै फंनैसो बाथ्रा बुंनाय लोगो लोगोनो जोङो माने जोबथेसालिनि माने आलासि जानानै फैदों आरो, मिथिया? न' गोजानि आलासि जाहैनांदों मैदोम बसुमतारीया। दा मेन खोथाया आङो बेखौनो फंनैसो बुंनो नागिरदों रायजो राजा नोंथांमोन। दिनैनि दिनाव आङो मैदोम बसुमतारीया नुहुरनो मोनगासिनो दङ जे जों जातिनि सार्थआव दिनै जों मायबा मोनसे बाथ्रा बुंदोंना, बेनि थाखाय जोङो माने न' गोजानि आलासि जानो गोनां जायो। बेखायनो दिनै आंखौ थुलुंगा होग्राफ्रा थुलुंगा होबायानो थागोन, खिन्थु आं दिनै माने बिपदआव गोलैनाय समाव आंखौ रावबो खबर लानो फैयाखै आरो आंखौ रावबो नायनो फैयाखै। बेनिखायनो आंनि गोसोआव जिबायदि मोनदांदों, दिनै बर' हारियाहाय, नङा होमबा? जे बर' हारिया माबा मोनसे खैफोदाव गोग्लैदों, एज ए इउटुबार हिसाबै माबा मोनसे बाथ्रा बुंदों, बिनि सायाव आंहा माने माबा मोनसे आंहा दाय जानानै फैदों, बा आङो जोबथेसालिनि आलासि जानांगौ बाध्य जानानै फैबाय। दा मेन खोथाया बेनो, मालायफोरबायदि बा बेलेग सुबुंफोरबायदि आंबो सोलोंनो नाजानोसै, मिथिबाय? रायजो राजा नोंथांमोन खोनासं। मोनसे आङो माने हिद्दान्त लादोंखि आं माबा मोनसे मा होनो बेखौ, आं माबा मोनसे आङो सानदों आंनि खर' मेलेमावहाय, जे आंबो बेलेगफोरबायदि माने आंबो बेलेग इउटुबारफोरबायदि आंबो माने सोलिनो नाजानोसै। जेराव बर' जातिया मायबा मोनसे जुदि बुंजायोब्लाबो, सोरबा सुबुंजों बा सोरबा जाति जनगोष्ठीजों जुदि बखिजायोब्लाबो बा मायबा मोनसे बुंजायोब्लाबो, सोंखारि जायोब्लाबो आंबो सिरि थानो नाजानोसै रायजो राजा नोंथांमोन। बे स्पष्ट जानानै फैबाय, माने आंबो सिरि थानो नाजानोसै। माने आङो माने आंना खर'आ खामानि होआ नालाय, मायबा मोनसे बाथ्रा बुंफ्लाङो बिनि सायाव आंहा दालि जानांगौ बाध्य जायो। बेखायनो आंबो दिनैनिफ्राय मोनसे आङो साननानै लाबाय, आंबो माने मा दिनैनिफ्राय जेबो बाथ्रा बुंनाय नङा, सिरि थागोन आङो, जाहाथे जातिया बा जोंनि बर' जातियाहाय मबे लामाजों थांदों थाङाखै आं बेखौ माने एकदम माने खोलैनानै आं दोनसिगोन। माने आं जेबो माने नोंथांमोना आंखौ बुंहरनोबो नाङा जे मैदोम बसुमतारी ओरैबायदि जादों, नोङो इउटुबार हिसाबै नों माबा मोनसे बाथ्रा बुं होनबाबो आं बहाय सारेन्डार जानानै थागोन, आं बुंनाय नङा। मानो बुंनाय नङा? दिनैनि दिनावहाय मोजां खामानि मावनानै जेल जानाय लोगो लोगोनो रावबो जोंखौ नायनोबो फैयाखै, रावबो जोंखौ हेफाजाब होआखै। खिन्थु मैदोम बसुमतारीया मायबा मोनसे गाज्रि हाबा मावनानै जुदि जेल जानाय मोनब्ला बा दालि ओंख्रि जाहैनाय मोनब्ला ओरैबायदि आंखौ दामगौमोन, माने बर' समाजाव आंखौ गाज्रि होननानै खिथिगौमोन आरो, मिथिबायना? दा अनेक इउटुबारफ्रा बुंदों
जाथिनि थाखाय माने बाथ्रा बुंनायनि थाखायसो आं बिदि जाफैगोन मादों नै बेफोरबायदि अनेक इउटुबारफ्रा माने गावसोरनो साननानै लाखादों नंगौ नोंसोर बुंनाया सैथो आरो आं बे खोथाखौ बुंगोनानो मानो होनोबा आङो सिखाव खावनानैबो आं जेल जायाखै मिथिबाय बर' जाथिया माबा मोनसे खैफोदाव गोग्लैदोंमोन बा माबा मोनसे नासय जादोंमोन बेवहाय आङो फंनैसो बुंदोंमोन आं बेवहाय दालि ओंख्रि जादों अनेक मानसिफ्रा सोंदों आंखौ जाय मानसिया एरेस्ट खालामदों बिथांमोनाबो सोंदों जे मानि थाखाय जेल जाखो आं डाइरेक्ट होनदों जाथिनि थाखाय जाथिनि सार्थाव फंनैसो बाथ्रा बुंदोंमोन जेराव आंनि बुंनाया भाइलेन्स जादोंमोन भाइलेन्स जानायावहाय आं दिनै न' गोजाननि आलासि जानानै फैदोंमोन दा आङो बेवहाय बुंनो थांगोन जोंलाय सोर मैदोमोन बायदिया सोर मानो होनोबा खोनासं दिनै गिदिर गोलाव दङ नाम लाया आङो ओरैबायदि जानानै थाबाय जाथिनि सार्थआव रावबो गैला माने पलिटिकेलनि आन्दाराव थानानै बा राजनितिकनि आन्दाराव थानानैहाय माने राजनितिकनि बाथ्रा सानग्रा पलिटिक्सनिल' खोथा सानग्रा जाबाय जाथिया थैनानै थांथों बर' जाथिया गोमोरलांथों बा थैनानै थांजोबथों मिथिबायना बेवहाय जेबो बुंनांगौ गैया किसुमान लिडारखौ आं नुबोगासिनो दङ दिनैनि दिनाव माने जाथिनि सार्थआव रावबो गैया पलिटिक्सनि सार्थआव दिनै बाथ्रा बुंबाय थानायखौ आं नुनो मोनदों आङो बुंगोन लासैनो सोरबा आं बुंनाय नङा नामखौ सोरबा अपोजिसनानो जा बा पजिसनानो जा आं बुंलांगोन जाथिनि सार्थआवहाय बाथ्रा बुंनायखौ आं नुनो मोनाखै अनलि वान पलिटिकेल लाबालाबखौ लानानै बाथ्रा बुंबाय थानायखौ जोङो लिडारफोरखौ नुनो मोनबोगासिनो दङ बेनिखायनो लिडारफ्रा बुङा जोङो इउटुबारफोर बुंनाय लोगो लोगोनो मा जायो जोंखौ डाइरेक्टलि एटाक खालामो बेखायनो आं होनदों सेकेन्ड टाइम आंबो बुंनाय नङा जाथिनि थाखाय सोरबा जाथियाहाय जोंनि बर' जाथियानो होन सोरबा जाथियानो होन बहा थैयो थैथों आं होनखागोन बहा थैयो बहा थाङो थांथों आं होनदों गावनि सार्थआव थागोन खामानि मावगोन दांगोन जागोन सोर जाथिया बहा बुथारलाया नोंथांमोनाबो आंखौ कमेन्ट बक्सनि गेजेरजों दा फोरमायहर आरो नोंथांमोनहा बेखौनो सानदों मैदोम बसुमतारिया मोनफैफिननो हाबाय टेनसन लानाङा जोङो सप्ता मोनसेनि गेजेरावनो गनो गोनांमोन किसुमान खामानियाहाय सेसन सिजिम कर्टआव मारिनायावहाय केन्सेल जानायनि थाखाय जोङो एसे गोबाव थानांगौ बाध्य जाबाय दायो मोजाङैनो मोजां दोङो टेनसन गैया आङो सिखाव खावनानै डकाति खालामनानै आङो खुनु जेलाव हाबाखै माबा मोनसे जाथिनि थाखाय जाथिनि सार्थआव फंनैसो बाथ्रा बुंनायाव दिनै आंखौ एरेस्ट खालामनाय जादों थिगानो जे बिथां आदाया हारिनि थाखाय खोन्था बुंदोंमोन हारिनि थाखाय गुबुन हारिखौ रायदोंमोन आरोखि नाथाय बे रायनाय भिडिअखौबो नोंथांमोना गोबां नुदों जानो हागौ नुखादों जानो हागौ नोंथांमोन नङा होमबा बे भिडिअखौ नुखादों जानो हागौ नोंथांमोना स' बेवहाय बे आदाना एसे गोरोन्थि जादों होननायफोरबायदि ओंखायनो बेखौ थारमाने रावबो सापर्ट खालामाखै सापर्टखौ खालामनो नांगौ बेसेबां जियानो जाथों जोंनि बर'नि थाखाय गोबां मानसिफोरनि थाखाय बेयो गोबां मोजां खामानि मावदों होननायफोरबायदि गोबां इउटुबारफोरा बेफोरबायदि खामानि मावनो हाया मानो होनबा सोरनिबा न'खर जाय बायलांदों जाय न'खर बायफ्लेलांदों बेफोर न'खरखौ नागिरनानै बरनफिननानै सोरनिबा न'खरखौ थिग खालामफिनदों बे आरो ओरैबायदि सोरनिबा गथ' गथाय गारनानै सोरबा हिनजाव खारलांदों सोरनिबा गथ' गथाय गारनानै सोरनिबा हौवा खारलांदों बेफोरखौ हमफिनना लाना फैनानै न'खराव होफैफिनदों बेफोरबायदि खामानि मावो बे आरो नाथाय जाथिनि थाखाय बे मोनसे जोबोद गिदिर खोन्था बुंबाय आदाया बे एसे बाराद्राय माने भाइलेन्स जाबाय थारमाने बाराद्राय भाइलेन्सै खोन्थाखौ बुंनाय बायदि जाबाय मानो होनोब्ला गुबुन जाथिखौ गुबुन हारिखौ बुथारनायनि खोन्था बुङो बेवहाय थारमाने एसे गोरोन्थि जाबाय बेनि थाखाय बेनि सायाव एफआइआर लानाय जाबाय आरो जेलाव थांबाय बेबायदि लोगो स' नंगौ जे गुबुन हारिखौबो एसेबां गाज्रियै बुंनो नाङा गुबुन हारिखौ एसेबां गिदिरहै भाइलेन्स खोन्था बुंनो नाङा आरोखि बे मोनसे एसे बाराद्राय गोरोन्थि जाबाय होननानै बुंजायो जोङो गुबुन हारिया गाज्रि खामानि मावदों गुबुन हारिया जोंनि हारिनि फारसे गाज्रि खोन्था बुंदों गाज्रि खामानि मावदों अब्ला जोङो बे हारिखौ बुंनो नाङा जाय हारिनि मानसिया जाय मानसिया बुंदों बे मानसिखौ बुंजायो बे मानसिखौ जोङो काउन्टार खालामनानै खोन्था बुंजायो बेफोरबायदि नाथाय गुबुन जाथिखौ डाइरेक्टलि बुथारनो सौथारनो गुबुन जातिखौ फिनिश खालामफिननो बेफोरबायदि खोन्था बुङोब्ला बाराद्राय भाइलेन्स जायो आंनि चेनेलावबो नोंथांमोना नुनो मोनो जे आंबो गुबुन जातिफोरखौ जोबोद खोन्था बुङै भिडिअफोर बानायदों नोंथांमोना मोनथिखागौ जानांगौ जेबो नङा बेफोरबायदि जोंनि मानसिफोरनि दिमागाव बेफोरबायदि खोन्थाया ओंखारखायो बेफोरबायदि सोरबाफ्रा मावखायो मानो होनोब्ला गावबा गावनि साननाय हनाय गावबा गावनि माइन्डसेट बिसोरो जोंनि मानसि बुथारो मा बुथारदों अब्ला बे आदानि गोसोआव बेनो फैबाय जे बेफोरबायदि गोसो नङा बेफोरबायदि खालामनो गोसो नङा नाथाय रागाजों बेफोरबायदि बुंनो गोनां जादों आरोखि जे जोंनि मानसि बेफोरबायदि नोंसोर बुथारदों जोङो बुथारगोन होननानै बेफोरबायदि बुंनाय जादों दा बुंनाय माने बे मोनसे क्राइम जाबाय नालाय ओंखायनो जेलाव थांनो गोनां जादों बेबायदि आंबो बेखौनो बुंनो सानगोन जे गुबुन जाथिखौ गुबुन हारिखौ बुंनायानो एक्सुवेलि क्राइम नाथाय गुबुन जाथिया जोंखौ मायबाफोर बुंनायखौ बेखौ काउन्टार खालामजायो मायबा मोनसे रिप्लाइ होजायो बेफोर जेबो नङा आंनि साननायाव बेखौबो आङो एसेबांखिनि नायबिजिराखै जे गुबुन हारिया गुबुन मानसिया जोंखौ जुदि मायबा गाज्रि बुङोब्ला बेखौ जों काउन्टार खालामनानै मायबा रिप्लाइ होनाया गोरोन्थि नंगौ ना नङा बेखौबो आं मोजां नायबिजिराखै नाथाय बेफोरबायदि खालामजायो आरोखि स' आंबो आसा खालामो जे जोंनि बर'फ्रा
बेफोरबायदि गोरोन्थि जाहाथे मावनानै आरो गुबुनजों होनजानाय गुबुनजों गाज्रि बुंजानाय बेफोरबायदि आरो जाबावा जे गुबुना थारमाने बुंनो मोजां मोनो ओरैबायदि जे नायदो जोंखौ ओरैबायदि खोन्था बुंबाय बेखौ जों जेलाव दोनहरबाय बेनि सायाव जों एक्सन लानाय जाबाय होननानै गुबुना दा बुंनो थाखाय थारमाने चान्स मोनो ओंखायनो आं सानो गुबुनखौ जुदि काउन्टार खालामोब्लाबो गुबुनखौ जुदि रिप्लाइ होनानै भिडिअ बानायोब्लाबो थारमाने लजिकआ थिग जानांगौ बेवहाय जाय रिप्लाइ होयो बे थारमाने गोरोन्थि जानो नाङा माने पारफेक्ट जानांगौ आरोखि जाहाथे भाइलेन्स जाया बेफोरबायदिहै रिप्लाइफोरखौ होनो नांगौ आरो फेक्टजों होनो नांगौ जाहाथे बेफोर जेबो उल्था जेबो होनफिननो हाया बेबायदि जानो नांगौ आरो बेफोरबायदि कन्ट्रभार्सियाथ' जाखाबाय थाखागोन मानो होनोब्ला जोङो मानसि हिसाबै थांनानै थानायाव गोदान मानसिफोरा गोदान गोरोन्थि मावबाय थागोन बे गोरोन्थि मावनायखौ आरो जों जेबो बुङाब्ला जेबो होनाब्ला थारमाने बेफोरबायदि गोरोन्थिया आरो माने जाबाय थायाथ' होननाय नङा थारमाने बांसिन सोलो मोनो आरोखि दा आदाया बुंदों जे एबारनिफ्राय जाथिनि थाखाय खोन्था बुंला जाथिनि थाखाय बे जेबो आवाज थिखांला होननानै आं आदाखौ बुङो जे बेबायदि नङा जे जों थारमाने नोंनि लोगोआव गैया नोंजों हेफाजाब गैया होननानै बेफोरबायदि नङा लोगोफोर आयेन दं आयेननि एगेन्स्टआव थारमाने बयबो थांनो हाया मोनथिबाय बेनि थाखाय जों जेबो खालामनो हाया होननाय बायदि स' आयेना जाबायदि खालामदों बेबायदि जे आयेनखौ जुदि भाइलेन्स खालामदों नालाय ओंखायनो दा जेलाव थांनांगौआ गोनांथि बायदि जायो बेयावहाय जों जेबो खालामनो हाया होननाय बायदि जेरैबायदि जोंनि बयनिख्रुइबो बर'फोरनि थाखाय सेक्रिफाइस खालामनाय बर' हारिनि थाखाय बयनिख्रुइबो गिदिरहै खस्थ' मोननानै थानाय सासे मानसि दङ बे मानसिनि थाखाय जों जेबो खालामनो हाया बेखौ नोंथांमोना मोनथिगौ जोंनि रन्जन दैमारि सार बिथांखौबो जोङो एसेबां गिदिर मानसियाबो बर'नो हायाखै एब्ला बाहेरायाव फैयाखै नङा होमबा बेबायदिनो नोंथांनि थाखायबो नोंथांजोंबो जोङो लोगोआव गैया नङा नाथाय जोङो जेबो खालामनो हाया होननाय बायदि ओंखायनो नोंथाङा आं आसा खालामो जे बेफोरबायदि नङा हारिनि थाखाय खामानि मावनायखौ हारिनि थाखाय खोन्था बुंनायखौ माब्लाबाबो दोनथ'नो नाङा सेक्रिफाइसथ' खालामखानांगोन हारिनि थाखाय नोङो दुखु खस्थ'खौ सहायखानांगोन होननाय बायदि आं आदानिसिम बेखौनो आङो बुंहरबाय जुदि आदाया आंनि भिडिअखौ नुदोंब्ला नोंथाङा बेफोरबायदि दा खालाम हारिनि थाखाय खामानि मावलांबाय था नोंनि खामानि मावनायफोरखौ सोरबाफ्रा मोजां होनोब्लाबो गाज्रि होनोब्लाबो आंनि फारसेनिफ्राय आं मोजांखौनो नुयो स' भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय